आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों लोगोसे गोबां गोनां आलासिफोरखौ लिंहरदों। आं मिजिंथिदों बे सावरायमेलनि गेजेरजों बे ओनसोलनि फरायसाफ्रा जोबोद लाब जागोन आरो बिथांमोना फोरोंगिरिया जेखौ फोरोङाखै एबा टेक्स्ट बुकआव जेखौ मोनाखै बेबायदि गोदान गियानफोरखौ मोनगोन, जायनि गेजेरजों गावनि जिउ दानायाव बिथांमोना जिखिनि कनफिडेन्स नांगौ बेखौ बिथांमोना लानो हागोन। सार जिहेतु बर' बाटालियन दानायनि मोनसे बाथ्राया गोसोखांबाय दा आङो मिथिया बेखौ बर' बाटालियनखौ जोङो जेब्ला सरकाराव थायो बै समाव भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिं बिथांखौ दुरान कापाव लाबोदोंमोन आरो बै समाव टेरिटरियेल आर्मिनि मोनसे नांगौ होननानै जों बुंदोंमोन। मानोना गोदान रेजिमेन्टखौ दायो सिकिउरिटि काउन्सिलनिफ्राय UN निफ्राय बन्द' खालामनानै दोनदों होननानै भारत सरकारा बुंनायलाय IRBN गोदानै दाया होननायलाय जोङो टेरिटरियेल आर्मिनि मोनसे बेटेलियन बिदोंमोन आरो बेखौ भारत सरकारनि डिफेन्स मिनिस्टारा पजिटिभ मोनसे आंनो बुंदोंमोन बै समाव। बिनि उनाव चिफ अफ द डिफेन्स स्टाफखौबो बै समाव लोगो हमदोंमोन CDS खौ, बिथाङाबो बुंदोंमोन आरो आर्मि चिफआबो बुंदोंमोन। दा बे हिसाबै बावैसो आं खबर मोनदों जे टेरिटरियेल आर्मिखौ हयथ' जोंनि क'क्राझाराव बेखौ बिथांमोना होनो हायो आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। आरो आंनिफ्राय जिहेथु आं आगोलाव जगाजगाव दङमोन, आंनिफ्राय बुंहरदों, आं रिकुवेस्ट खालामहरदों जे बेखौ जाहाथे क'क्राझारावनो होयो, बेखौ जोङो रिकुवेस्ट खालामहरदों। बिसायख'थिनि थाखाय सावरायगोन उनाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव फैदों, उनाव मोजाङै सावरायगोन।